होयो दिनै जोङो हानपुर बिहामजो आफाद सोंनांगौना हानजा होनांगौथाय हानजा जानानै मोसानो आखायाव लादों जिउ सारि जानाय दिनावहाय नाथाय दुखुनि बाथ्रा दिनै एक घन्टा बायदिल' सोलोंनो मोन्दों 1 घन्टाबो नङा बे सानै बिनानावफ्रा 2 घन्टासो मोन्दों दां थेवबोलाय 1 घन्टासोल' मोन्दों आरो दा गोरोन्थि जानाय जायो जा गोरोन्थियाथ' जाखागोन दा निमाहा होनाय होयिया नोंसिनि सायावसै बिदि आरो मोनसे माबा जोङो दानो मोसागोन आरो गोबां गोरोन्थि जाखागोन अननानै नोंसोरो नायलांदो दे नुलांगोन आरो उनाव बिनिफ्राय साबसिन हामसिन मोसानो हानाय बायदि माने जों 1 घन्टायावनो बेबायदि मोसानानै देखायनायसै गुबुन बिहामजोफ्रा हानाय नङा जोंबायदि जों दे देखायबावनोसै नोंथांमोना नायलांदो जों माबायदि मोसागोन बारा बेखौ नायलांदो आरो एसेनोसै दे जों नायलांदो